लोगोफोर दिनैनि ब्लगा जोंनिया आमथिंसुवानि फिथाइ सामथाइ लायदों आरो जों आमथिंसुवानि जागोन मा फिथाइ जानाय जायो नोंथांमोननो देखायगोन जों आरो बाजारावबो जों थांनो ओंखारखाबाय लायनो नागिरदों दिनै माबाया रौतासालिया मंगलबारनि बन्द थायो नालाय बारा मानसि भिर भार जाया ओंखायनो थांनो नागिरखादों जोंना फिथाइ सामथाइया दंखायो खालि खायसे फिथाइफोरा गैजोबा आरोना ओंखायनो लायनो नागिरदों जोङो स' नायदो नोंथांमोना जोंनि बे दिनैनि ब्लगखौ आमथिंसुवा स्पेशल नायलांबाय थादो थौदो होमबा लोगोफोर दानिया जोंहा रौता टाउन मोनफैबाय फिथाइ सामथाइ लानो जि दाम दर खालामखासिगोन आरो दानिया फिथाइ लानायाबो रायदो डिमान्ड जालायाखै खादों बासिनायाबो होखाबाय बासिनाया आपेल भाइरासनि थाखायनो मास्क लानानै बाजार खालामनांदों जों नै बै दुखान मोनसेयाव थांनो नागिरदों जों मा मोनो मा मोना नायहैबावनो नागिरदोंसै जाबाय थांदो दखान मोनसेयाव थाइजौखौ बारा फसायनाय मोनैनि आधार लानानै नै न'खौ स्कुलासो गबाय आरो बबावबा फैनानै दामखौ सोंबोबाय बासिनायाबोथ' होखाजाया होखादों बासिनाया बिनानाव सानदों आरो गिजिल' लाबावसिगोन ओमफ्राय नै दाना नायदो लोगोफोर थास' बिबार फैलायबाय बर'नि थास' बिबार नुबाथाय थानो हाखाया होखाबाय नुनायदो लानाया फिसा 10 थाखाल' मुथा ओमफ्राय दाम दर खालामनायाबो होखायो दाम दर खालामनाया 20 थाखानि मुथाथाम हरदो जाखायो जा गोथाव मोनखायोना लोगोफोर जों थास' बिबार होनबाथाय आरो मेगना साइडआव थांबावबाय नै प्लाम 10 थाखा फवा बेबो फिथाइ लायनायनि अखानायै नै जोंहा जानो रेडि खालामहांदोंसै आमथिंसुवानि फिथाइ सामथाइया मादैया होगासिनो दानाया होख्लायखालै खान्थाला सासेयाव नै आनारस ओइ नोंलाय मा लांदों बेयो होखादों जोंहा फंबाया दालिम जिनो लांनाया ओइ सेस मोनसे आब'आ मा खालामदों ससमा गाननायालाय थाइजौ जिरदों दे मोजां जिरदै बिमाफोर होख्लायखा बिमा जिरनाया खान्थाला लागाव नै फिथाइ सामथाइफोरा बेनो लोगोफोर जोंनिया गासिबो नुखादों नोंसोरो मैया लाबोनायखौ होमबाबो नायबावदो एसेनो फंबाया जोंहा फिथाइखौ नायैनो लुबैनाया बेखौ जाहां बेखौ दोनहांनो लास्टाव थांनानै जेखौबो जानो हाया ओमफ्राय गोजाननिफ्राय जागोन जाखायो आपेलखौबो लांलाय लाबोलाय ओमफ्राय दहाय दालिम लानाया बिमा नायहैबाय नै बिमाया जिरगासिनो कमप्लेन बक्सा दानिया कमप्लेन होबावसिगोन आनारस जिरनाया आनारसनि जिसुआ बख'नांगौनो गोदनायाव मानो जालायबावबाय जानो हायानो ओंखायनो होबावबाय जे जेरावबो कमप्लेनखा थाइसेबाबो दावला हानो नै नायदो जोंना बिमाया खान्थाल होखाय केमेरामेनाबो होखायो बुंनाया बेनिफ्राय नङालै लागाव बिमा ओइ होबाय हाखाबाय खान्थाल जानाया आनैना दालिम जिरनाया आखायानो गोसोम जाखाबावबाय न'ने आरो होखायो सासेयाबो
आखाइ साफा जानायनि बायदि बायदि होगोन जालायबावखागोन एबार मुलियानो जोबखाया प्रडाक्टखौथ' बायनो हाखाला नालाय खम दामि न'आव मोनखानाय बुस्थुखौनो नारेंजों ओमफ्राय बाला अन्थाइजों फुख'नो होबावबाय आं गोसोम खारनायनि जाद जादखासो जारला गैखाया जोंनियावथ' ओइ र' बहा गाखोदों नोंलाय गोलैबासो बिमायखौ लिंहैबाय आरो बिना फिथाइ जानो गासिनो दाखोर फुखांनाया जि मोजाङै नायजो साफा खालामखादों मादैया लोगो लाख'बावसिन दे एबार गासिबो दाखोर लानो साला माथो मोनदोंलै आंनोलाय इमान लासै नोंसोरो ओंखायनो आंदों होखायो पासपर्ट खालामजायो स्पिडनो जल्दि खारखानाय खालामखाजादों आंदों इमान लासै साला जानो लुगैनायफोराव भिडिअखौबो आं गोसा खारनाय खालामखाबाय लागाव दानिया सासे हाख'यनि साब्रै थिखांखाबाय दे साफा खालाम माने मोजाङै बिमा मोजां थिखांखा दाखोर दे माथो नोंनिया दाखोर थिखांना आखाइखौसो होबाय माथो गोसोम जानाया नारेंनो फुख'बाय हनै साफा फुख' खा माने असेयानो जोंना फंबाया लामाखौ गिदिंलांनो बानानै सर्टकाट हरबावो खामफ्लायखौ सोरबा जानो गिनानै जिरायनाया मा बिब'फोरजों सोंजाखायो जानला मोनलाखा जि लाजिखायो गथ'आबो ओमफ्राय सोंनाया नै लेवला लेवथा जाजोब्बाय गोलावनो सोंजानानै बिब'फोरजों लाजिना फिथाइ सामथाइनि नामखौनो खोन्थानो बावगारलायो फिसाया आंनासो खिथाखायो दानिया दाना गामि गोनां जासिगोन लाजिनानै जाला हनै लाजिलायलांबाय बेसोरा सोङैनो दालिमखौ मा बुङो होननानै सोंजानाया जागायजेनसै दानिया जोब्बाय दे बिमा मोजां लगायखा नै बिमा फिसा रानबाय आरो दानिया जानो थाब रानदोलै जानो लुबैनायसो हाथारला आंहा रानथेङा होखादों राननाया बाराबो इमान मोजां बारखादोंना ओइदिनखालि साला फिथाइ जाखालि दे आनै मोजां ला भिडिअ दै मोजां लाखा आनै गोदानलै जोंहा बे न'आव हरदै नोंबो आनै दै मोजां भिडिअ लाखा फिसाइ थांबायसो थिनाव जाबाय नोंहा भिडिअ लानाया थिनाव जाबायसो प्लेट नांगौ होननानै जारला गैखा मालाय भिडिअ लानायखौनो नै सासे दा फानलु खान्थालजों सिफ्लेना फानलु जानो नागिरनायखौनो हरफ्लांनानै दाय जाजेनबाय बानाय नैलाय आरो कमप्लेनबाव जादों साला जा गोथाव होखा खान्थाला गोमोन नङा नै केसा कथाल जालायलायदों बिमाया मादैया जोंना आमथिंसुवानि जानाया होख्लाय नाम गोथावथार जि गोथाव खामोन लोगोफोर फिथाइफ्राबो गोदै गोजाखा गासिबो थाइजौफ्राबो खान्थालाबो गोथांखौ मोनो एसे मोननायबो नङामोन होनबाबो गोथाव जाखादोंना जा मोजां जाखादों नै दाना बाबा फैबाय आरो जोंहा नोंहालाय मा आइटेमफोर होथादों ओइ बाबा माखौ नायसिगोन नोंलाय जिरायदो खालामखोनो मादैया आमलाय जाबावलायबायलै हनै जोंहा आन्दायलायो जानाय फिथाइखौ गाव गावनो
जि इन्ट्रेस्ट जाखादोंना मिनिनो फुर्टिनो बिदि जमा जाबासो मोजां नांखायो जानायखौबो गोथाव मोनलायलायो जानायाबो बिदि जमा जाबा जानाया होख्लायथारदों दे बिमा जोंहा हो थाइजौ जानाया मादैया होखारदों जोंहा थाइजौ बेगर सोबनाया सासेया प्लाम जादोंमोन आइया जोंहा हो दे सोर मा जादों खान्थाल जादों आनैया नै जोंहा फंबाया बेखौ जाहां बेखौ दोनहां बेखौ जाहां बेखौ दानहांखा दोनलायबाय जानो हालानो संख्रि नागिरबाय आरो जानायालाय जाखांबाय एबार बाबाया होहरसिगोन बिबोनांनियाव आखाइ फुखारनानै खाथियाव बिबोनां नालाय दावनाया होखायो दावरावखा थिगसे जि जालाखा इमान दावराव फिथाइ जानायानो जाहा माहायलु मानसियावनो दिनैनो जोंनि आमथिंसुवानि जानाय लोंनाया एसेयावनो दोनथ'बाय लोगो खोनासंदो मा बुंलाङो दा थांखाबाय जोंनि भिडिअ आमथिंसुवानि मा जादों मा जायाखै बाव मैया लायनायखौबो दिन्थिखादों आरो मा फिथाइ लादों जों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनाय जाखादों आमथिंसुवानि फिथाइ सामथाइ जानायखौ ओमफ्राय जोंजों लोगोसे दिनै आमथिंसुवायाव आलासि दंफैयो जोंहा आलासि माने न'खरनिनो गोजा आरोना बे जोंहा न' खाथिनि मामि सबके आबे मादै आंनि मामा बै उननिया जोंहा आइ बिनि बिब' गिदिर अनजुलिनि बिमायाव ओमफ्राय बे मामि न' खाथिनिबो ओमफ्राय बे जोंहा आनै उन्दै गोदान लाबोगोदान जोंहा ओमफ्राय बे आनै गिदिर आरो नै जोंहा बे बिदा गिदिर माने आगै आमाइ गिदिरनि फिसाला आरोना दिनै बेसेबां फोजोबनो सानबाय नोंथांमोना मा बिदिनो गला भिडिअखौ ভাল লাগছে কি ফল আছে কঁঠাল আছিল আম আছিল লেচু আছিল আৰু কমলা আছিল লেটকু আছিল ডালিম আছিল এতিয়া তামোল আছে তামোলৰ পাত পাত নাই দে খানি আছে পাত খানি দিছা খানি দিয়া পালে নাই আৰু তামোলটো খাব লাগিব মুখটো ৰঙা কৰিব নালাগে অলপ চুপ খাই ৰঙা কৰি बसरसे खाबा लांना स' लोगोफोर जों बेसेयावनो भिडिअ लाखिनो थांबाय मोजां मोनदोंबा लाइक शेयार